खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव जोबोद मोजां दं आरोना आं दिनै गामियाव दंफैयो नै जोंहा मोनसे हाबा जादों आरोना बेखौ नोंथांमोननो देखायनो होनना फैनाय जाबाय फुं टाइमाव लादों आरोना हाबा दाननायखौ ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोआव आं लामायाव लोगो मोनदों आरोना फैगासिनो दं बिसोरबो ओमफ्राय जोंनिया सिलायाव एकदम रेडि जाखाजोब्बाय आरोना नोंथांमोना बेखौ देखायलांबाय थानोसै फारसेनिफ्राय फारि फारि ओमफ्राय नोंथांमोननि मोनसे खोथा जों गामियाव ब्रह्म धोरोम नालाय ओमफ्राय जों गामिनि ब्रह्म खान्थिजों हाबाखौ माबायदि दानो नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन आरोना ओमफ्राय हाबायाव सोर मा बिबाबाव गोलैदों ओंखाम रानग्राया सोर हाबा दानग्राया सोर ओमफ्राय माखासे बिबाग दङ आरोना साहा रानग्राया सोर ओंखाम रानग्राया सोर ओंखाम संग्राया सोर बेखौ फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन आरोना एभ्रिथिं देखायजोबगोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ नायबा नोंथांमोना माने मिथिखागोन जे जों गामियाव हाबाया मा स्टाइलाव जायो थ' हिन्जाव गोदान लागोना मोनफैथारसिगोन आरोना आखाइ हमना होनो माने बिसोरबो आं दानि लामायाव लोगो मोनबाय नालाय बिसोरखौ माने मोनफैसिगोन बिसोरबो सोरबा आलासि फैफानो दं बिसोर मोनफैबानो लोगो हाबाखौ दानसै आरोना थ' गिबियावनो आं माने नोंथांमोननि नैबे गेटनिफ्राय फारसेनिफ्राय देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों मोनसे भिडिअआ एसे गोलाव जागोन खोमा ना आरोना बानायनायाव गोलाव जालांनो हागौ थेवबो नोंथांमोना नायलांबाय था आरोना मानो होनबा जों गामियाव एकदम प्रपार नुजोबगोन आरोना नैबे भिडिअआवनो जों गामिनि हाबाया मा स्टाइलनि जागायजेननायनिफ्राय जोबजासिम माबायदि जायो बेयाव नुजोबगोन आरोना थ' बिदिबा आं देखायलांबाय थानोसै गोबाव खालामला थ' चलो गिबि गेटनि डिजाइना बेबायदि आरोना ओमफ्राय सिङाव आं देखायलांसै एसे जोंना सिङाव हाबानि जा जगारानि बेबायदि जाबाय आरोना मोनफैनायनि सिगां एकदम रेडि माबाया सोर फर'यदा सोर ओमफ्राय नै बेबायदि जाबाय आरोना गासिबो बखाजोब्बाय नै सफैथारसिगोनथ' गामिनिखौ दा नुबाय थाखागोन गासिबो आं दा देखायथ'ला आलासिखौ खनसे देखायग्रोनोसै आरोना मोनफैसिगोन नालाय थ' खनसे आं नैबे दानि थासारिखौ खनसे देखायग्रोबाय आं जाया आं हाबा जाग्रा नङा आलासिखौ खनसे देखायग्रोनोसै आरोना फैग्रोथोंसै आलासिया दा नुबाय थागोन फुट जाखांनानै थेवबा हिन्जाव गोदान लाबोना गामि सफैबायनो आरोना नैबे जोंना नै गामियाव हाबा जाबाथाय खाम सिफुं जथाया एकदम रेडिखा आरोना एसे खनसे दामगारनो नागिरदों देखायनोसै आं बे दामनो नागिरनायखौ नै एकदम बिसानिनो आरोना गाहायलाया बेनो माबायदि मोनखो गोसोखौ दा बिहामजो गोदान मोननानै फुरथि जादों बेनो गिबि नङा होमबा आदसा एसे दामगारबाय जोंहा दामगारनाय एसे प्रेक्टिस खालामग्रोनांगौ आरोना नङाबा एसे गोजाननिफ्राय फैगोनथ' माबाफ्रा आलासिफ्रा एसे सुस्लिंनाय दामफिननायखौ खोनाबा एसे उसुबिदा खोनायो नालाय ओंखायनो एसे दामगारग्रोबाय आरोना थाखाजोबो नै बिसोर जाहैबाय एकदम मोसाग्रा आरोना हिन्जाव गोदान बरायग्रा माबा हिन्जाव गोदान लागोखौ बरायग्रा मोसानायाव थिगासे बोरै सासेल' ओरैलाय मोसागोना मोसाया मोसानानै फैयो गासिबो नै एकदम मोसाग्राफ्रा फैखाजोब्बाय नै नायदो सोर माबायदि मोसायो गोमो गानना फैनांगौलै मानो बिदि गानना फैबालाय गोमो गानना फैबा समायो पहुंचने वाले हलचल तेज हो रहे हैं इसलिए देख लो नायनानै लादो एकदम प्रफेसनेल जाबाय आरोना सिफुं सुग्राया ओरैबायदि दाख्लै दामदों मोजां दामदोंमोन ना नैबेखौथ' देन्जारसो दामनायाव बासिनो हाला आरोना ओरैजाय बैराथिफ्रा नै मोसानो हागोन हाया हिन्जाव गोदान लागो सफैसान्दि बेखौ नायसाबदोंलै
बोलिए Yai. मोसागोना मोसाया Ya hai ningnya sana hala. मा Dia mosaनो रोङा आंसो मोसानो Ang mosaनो रोङा. एकदम Jangan jangan hai. बिब' बिनानाव बिब' बिनानाव आं बिब' Ang bibo ibinano. अनलायसोगारो ओंखायनो आलासिया सफैमारबाय आरो ना नै आं टिमथिंजाय नुहरगोन नोंखो उथाखो नै खोमसिखाय नुवाखैमोन आरो ना नै बिसोरनि आलासिफ्रा फैबाय आं एसे खाथियाव देखायनोसै आरो ना फैबाथाय सफैबाय आलासिया बे समाव सफैबाय आरो ना नै बिसोरनि आलासिफ्रा माथो गुफुरनिफ्रा असिनाखि जाबाय बे समाव आलासिफ्रा सफैजोब्बाय आरो ना लागा माबोरै जाखो माथो जायगानि गोजासो थांलायसो एदाव हरनो सानदोंमोन एदाव जानाय नंला माथो हौवा मानसिखौलाय मा एदावबावनोसै सफैजोब्बाय आरो आलासिफ्रा मोसाग्राफ्रा एसे थान्दा थान्दालै बाज्ल' हो जेनबाय गेटआव एसे उननिफ्राय देखायनोसै आङो हाबदो सेंग्राफोर एसे सिंनिफ्राय देखायनोसै आरो आं ना बरायलायनायाव नै थांनो सुबिदा जागोन हाबायनोबो हाथावला सिलायाव हाबफैबाय गासिबो मोनफैबाय आरोना सिलायाव फैगासिनो सब गामिनि रायजोफोरा नोंहा मा जाखो मा दुखु जाखो मा सिन्था जाखो जा जगार जाखाजोब्बाय आरो ना जोंहा परहिताबो जिरायखाबाय जायगायावनो गावनि मानसिखौ लाबाय आरो ना ओमफ्राय आलासिफ्राबो जिरायजोब्बाय सफैजोब्बाय हाबा दाननो बाखि दंबावो आरो ना हिन्जाव गोदानखौ दसे हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ दसे उनाव दिहुनसिगोन दिहुनबाथाय आं एसे देखायलांसै आरो ना नोंथांमोननो बेबावनै मा मा जा जगार जादों बेखौ देखायनोसै आङो बेयाव ओरैनो सार्टिफिकेट लिरगासिनो खोमा जोंहा परहित बाबाया फैनाय लोगो लोगो आलासिफोरखौ गिबि हाबाफारि हिसाबै माने मान लाबाय आरो ना गामिनिफ्रा न'खरनिफ्राय दहाय एसे सिगाङाव लाबाय माने लेथेर फेथेर जानायखाय आं देखायबाय थायासै माने गामिनिफ्रा खनसेनो लाबाय नालाय बेखौ देखायबाय आरो ना ओमफ्राय नैबेयाव मान सनमान गिबि माने जेवारि सावनाय दंमोन बेनो ओमफ्राय बैराथिफ्रा साहा लोंखांनानै बैराथिफ्रा गय रानगासिनो दं आरो ना लालांबाय नै बिथिंजाय ओरैफ्राय हौवा जिरायदों नै बिथिंजाय हिन्जावफोर जिरायदों आरो ना हिन्जावफोरखौ लाजोब्बाय ओमफ्राय उनथिंजाय गामिनि दं आरो ना नै बे नाहरग्रा दसेनि उनाव हाबा दाननायनि जिथुनिखि हाबाफारि बे जाथारसिगोन आरो ना बेखौनो बुंनाय जों नोंथांमोननिफ्राय आदेश बिबाय जाबाय
तो माने मोनफैनाय लोगो लोगो माने हिन्जाव गोदान लागो जों मोनसे डिसकास खालामबाय आरोना गिबियावनो माने हाबा दाननायखौ लाग्रोबाय बिनि उनाव नेट बसनाय दङ ओमफ्राय मामागारा बायदिसिना दङ मामागाराथ' नङा जेनेबा मा होनोथाय बै बिमाय फैसा सारना खनलायनाया बे दं आरोना थ' हाबाखौ देखायगोनसै नोंथांमोननो गोदानखौ न' सिंनिफ्राय दिहुननो सिगोन आरोना बैराथिफ्रा फैजोबखाबाय बोरो दाबो ओंखारबोनो हाला माथो मा खबर बोललै हौवा गोदान हिनजाव गोदान दिहुनबाय एबार नै बाजना माथो दोनथ'बायसो बे हाबानि जिथुनाखि मन्दपनि एसे परिबेस बेखौ एसे देखायनोसै आरोना हिन्जाव गोदानखौ जिहेतु लाबोबाय नालाय मन्दपआव माबायदि परिबेस जादों बेखौ देखायनोसै नोंथांमोननो हाबाखौ दानसिगोन आरोना लोगो लोगो नैबे पार्टिखौ मा होनोमोनथाय बेम पार्टि बे समाव हाबायाव नुजाथिफैनानै गासै रायजो राजाफोरखौ नोंथांमोननो खनसे देखायनोसै आरोना बे गासैबो माने रायजोफ्रा सफैजोब्बाय आरोना नोंसोरबो नायदो नैबे जाहैबाय हिन्जाव गोदान लागो आरोना पुर'हित बाबाया जोंना माखासे बिबुंथि लाखिगासिनो दङ हाबानि गिबि हाबाफारि माने अरखौ लगायजेनबाय आरोना जोंहा पुर'हित बाबाया हाबा दानना होग्राया बेनि उननिफ्राय हाबानि जिथुनाखि हाबाफारि बेखौ जागायलांसिगोन आरोना ओरैजाय बैराथि दामख्राव ओरैजाय हिन्जाव गोदान लागो आयाहि बोरदे देवी त्रयोपरि ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा पाठो ब्रह्मजने नमस्ते दाना माखासेफ्रा सिरि अखाफोर आरो अर जोंमा साखि लानानै आंनि फिसा हिन्जाव खांजोबथा फरायना बसुमतारीखौ गोनो गोथोखौ लानांसिगोन जोंहा पुर'हित बाबाया एसे मेगन नुख'वाखै आरोना एसे गोनो गोथो जादों गथायनानै होनाय जाबाय सानैबो नुग्रा गोजासै नाजावदो दानिया नैथियाव हौवा गोदाना बुंदों बे समाव बिफाया हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननि आखाइखौ हमना होबाय आरोना नायनानै मोजां नुहर खोमसिसो जाबाय जायो
आं दिनै सान अखाफोर आरो अर जोंमा ब्रह्मखौ साखि लानानै आंनि फिसा हिन्जाव समायना बसुमतारी आइखौ नोंनो गथायनानै होनाय जाबाय गथायनाय जाबाय लरिखौ उसुबिदा जाबाय दे नोंथांमोन ओमफ्राय जायगाया बारा थिग जायासै आरोना गाबोन जायासै जेसेबां हायो बेखायनो नाजानोसै आरोना नांबाय नाखौ खाथियाव थानांगौ होननायफ्रा हिन्जावा खुलुमनानै हौवानो सोंगोन गिटारना खर'जों थांगोन माबा दङ 안에 먹는 만들잖아. आरो मुक्तिनि लामा मोननायनि गुबै राहाखौ अरायबो लागोन देवी परम ज्योति ब्रह्मणि स्वाहा ओम स्वरासर ब्रह्मणि स्वाहा ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सैत्यम ओम तत्सवितु वरेणं स्वर्ग देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओम आकु शान्ति रसः अमृतौ ब्रह्मणि स्वाहा बोथोरा बिराद गरम ओमफ्राय नै उखुन्दैबो खुबाय नालाय थानो एसे असान्थि जाबाय आरोना फांखा होजोबलायनांबाय नै होमबाबो उपायथ' गैया नैबाव जिरायनानै एसे मोजां देखायनोसै आं बारा कम्फर्टेबल जायाखैमोन दहायो गिबि हिंसा हिंसि निदान खमलायनाय जागासै जों बयबो गावजों गाव बोखांलायनानै गोजोनै थानो राहा होदो
आइ आफा नोंखौनो गोजौ महराव गले गले खुलुमो गियान प्रतिष्ठा ध्यान धारणा खुलुमजाग्रा हाबा दाननाय माबायाव नैबेबायदि परिबेसफोरा एकदम उखुन्दै खुजोबबाय थानो हाया दिनै फारसेथिं बोथोर गोरोम गाबलाजोब्बायसो नै हौवा गोदान लागायनानै माने रंजायोसो जोंना गाबजोब्बायसो माबोरै जागोन बिदिलाय आंबो नायनो हायाखै दानो मानो गाबजोबखो मा दुखु जाखो नोंसोरलाय मानो दिखारनांखो एकदम नै उखुन्दै जाजोब्बाय बबेनि थांनो लामा गैला आरोना ओमफ्राय ओरैबायदि गरम ना बोथोरा ओंखायनो एसे असान्थि जाबाय जायगाया बे समाव हाबानि हाबाफारिया फ्राय जोब्बाय आरोना ओमफ्राय नैबाव दङ दायो जोथोब होनाय मोनसे नियम खान्थि दङ आरोना हाबा दाननाय गेजेरावनो न'खरनिफ्रा होयो ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोआ होयो आरोना बेखौ एसे नोंथांमोननो देखायनोसै आङो नायदों ओमफ्राय बे समावनो नैबे जोंना दामजु जिखिनि बेमपार्टि पार्टि ना बेखौ दामना होबाय थागोन आरोना नैबेयाव माबाया जोबजासे दामना होबाय थागोन बिसोरो जोथोबा होनाया जोबजासे दामबाय थाग्रा बिसोरबो बेखौ खोनासंनो मोनबाय थागोन नोंथांमोना एसे देखायलांबाय थानोसै
नै बिथिंजाय एखेबारे संनाय खावनाय दावहाया सोलिगासिनो गरमजों संग्रा खावग्राजों बा हरहाय जोबना दं माथो मानसिफ्रा नै आयु माथो थानो हाया नै फैबानो हाव मोनखायो माबोरै सोलिदों संनाय खावनाया मा सोलिदों ओमफ्राय नै मामा बेदरफ्रालाय बोरो लाब्राफ्रालाय बोरो नैबेलाय मा आरानालाय मा ना नायाबो नै बिराद बुरजा जाखाबाय बे लाब्रा वाव जौजों मोनोथ' मोनथारो बिदिया जासिनालाय मा ओंख्रि मांस' नै खना खनला एब्रेजोब्बाय मानसिफ्रा साया गरमनि थाखायनो ओंखामाबो जाखारबाय आरो ना आलासिफ्रा फैबानो मथे दामा दुम बेखौ होजोबनाय जासिगोन आरो आं बेयाव थाव मोननै डिस्ट्रिक्ट जागोनलै बारा होनाङा बे हाबाया जोबबाथाय आलासिफोरनो दामा दुम जाहोनो हाबाय आरो ना नै ओंखामा फाटाफाटि 5 लिटार
जोंहा हाबानि हाबाफारिया जोब्बाय आरोना बे समाव एसे गोलाव जाबाय आं देखायबाय थायासै आरोना माखासेफोरखौ दाननानै देखायबाय आङो बे बारे बारे देखायबाय आरो दहाय असान्ति जादोंमोन नायसै माबाया लास्ट बिदाय लाबाय आरोना एबार हाबानि जितुनिखि हाबाफारि फ्राय जोबजोब्बाय आरोना बे लास्ट बेनो आरोना बिदाय जोंहा नेम बायदियै नैबे मन्दिरखौ खनथाम गिदिङो आरोना बे खनथाम गिदिंखांनायनि उनाव हौवा गोदान हिनजाव गोदानखौ मोसानायानो थान्दा मा जादों डेमेज जाबाय डेमेजथार लागाव कमल जोंनानै मोदोम फुदुंगा पार्टिया Musharraf, mas. Oh. Last round. जोब्बाय आरोना न' सिङाव सोहैसिगोन एबार जय न' सिङाव सोहैबाय बे हाबा दाननायनि हाबाफारिया जोब्बाय आरोना उनाव नेक्स्ट दङ माने एबारनिया जाहैबाय नैबेयाव माखासे नेमखान्थि दं आरोना नैबेयाव फरायनानै आं खोन्थाखादों बेखौ माखासे एसे हाबा दानखांनानै आलासिफोरखौ एसे ओंखाम जाहोदों आरोना एसे देखायनोसै आं मा मा मोन्दों मा मा मोनाखै सोंनानै देखायनोसै आरोना नङाबा बायदिसिना थालांनो हागौ ना गोजाननिफ्राय फैनाय आलासि एसे देखायाबा माने माबा माबि मोना बा दुखु मोनलांनो हागौ देखायनोसै आं ओंखायनो खनसे ओरैनोथ' गुफुरनि आलासि बारु खिन्थु गगामुनिसो गगामुनियानो गोजा गासिबो मा मा मोन्दों मा मा मोनाखै बिनानै जायाखै माथो ओंखाम नांथ'वा लाथ'वाखै गुफुरनि दं दा नै बिसोर गुफुरनिनो अरिजिनेल आरो बिसोरो नै बिसोर नङा आरो खिन्थु जायगानिसो ओंखाम लाथ'वाखैना ओंखाम लाथ'वाखैनो ओरैबो
जाबाय था खालामबाय नालाय खन्थाफारा नुनांगौबा बिराद मिनिगोन खन्थाफारानिसो बिसोरबो गुफुरै नङा जों दायो नायनोसैबा नेटआव ओरै आलासिफ्रा ओंखाम जागासिनो दं आरो दा नै ओरैबो गैथ'वा आलासिया नै बिथिंसो आलासिया बारा फैयाखै आरो ना एसे खम फैदों आलासिफ्रा ओंखाम मोनाखै नामा बिसोरो गुफुर मा लागानिमोनलाय बियो माने गुफुर माने एंखोरबारि दुबिया एंखोरबारि दा हिनजाव गोदाननि बिफा नङा अरिजिनेल फिफायैनो आरो ना ओमफ्राय आं जाबाय माने बिमाय आं माने बिनि बिगुमै असेथार आं आच्छा आंनि न'आ जाबाय माने दुनि नारेंखल खन्थाफारा होनना बुङो बेनो आरो आंलाय गुफुरसो सानदोंमोन बेखौ नङा आं नङा इलाय आरो बिदा जोंहालाय मा जायो बिगुमैनि बिगुमैनि फंबाय आच्छा ओमफ्राय बैया बिदा नै ओरैबो आलासि गोजा नै बेबो आलासि दा आलासिफोर मोनसे देखायजोबनोसै आं गासिखौबो ओंखाम जाबायना बिमाय आरो बैया बिदा बेयो बिमाय माबा बिदा साबेसे फैदों ओरैनो 10 जन गारि गंसे आरो जोंनि नारेंखलनिफ्राय माने थंथं गंसेनिफ्राय बाइक गंथाम ओमफ्रायथ' 15 जनसो जागोन आरो मानसिफोरखौथ' आं नोंसोरसो बांसिन नुबायलै नंगौ आरे आंहा बैनायनि फिसाजोआबा आंनो लाबोखानांगोनखा दे जाबाय थालाय ना दे बिनानै जाबानो जाबाय मा नांगौ मा नाङा नोंसोरना गुफुर मा लागोमोनलाय एसे खोन्थादो गामिखौ आच्छा जों माने बिगुमै माने हिनजाव गोदाननि नंगौ जों सानैया बिगुमै आरो नैबे बिदा आंनि बिदा जाहैबाय गुफुरनि नङालै थगायदोंसो आङो इसोर माबानिसो गगामुनिसो लाजोबबाय गासिबो जोंहा नैबाव एबार नेक्स्ट हाबाफारिया जाहैबाय नेरेट बस'नाय आरो मामे मारानि गासै आसामखौ बखायजोब्बाय आरो बेखौ मावलांबाय थासिगोन लासैनो एसे देखायनो नाजानोसै आं नोंथांमोननो बेयो जेनेबा गोदोनिफ्राय सोलिबाय थानाय नियम हिसाबै आफादाव बेफोरब्ला मोजां जायो होननाय बेखौ होनाय जाहैदों दा जों बेवहाय जों माने न'खरनि गेजेरजों सानलायनानै मोनसे खोथा थिरांथा लाना फैदों जे जोङो माने हाबा होफैनाय फिसाजोखौ बिलाइफैनाय हिसाबै बिमा बिफानि मान हिसाबै गाव धोनखौनो लानानै बेनिफ्राय माने मेरिटआ जेनेबा मेरिटखौ लाला मेरिटआ माने मोनसे माबा जाहैबाय आरो जेनेबा मेरिटआ मेरिट बस'नाय होननायाथ' मोनसे सार्टिफिकेट बायदियानो जाहैबाय जेनेबा आगोलाव जेनेबा नैबे सुनिलनि फिसाजो दा जेनेबा बेहा बसुमतारी लिरोमोन दा नैबे न'खराव हाबा जाफैबाय दा बिस्रानि उपाधिखौ लासिगोन बिस्रानि जाबाय मानसिया बेबायदि हिसाबै माने जेनेबा मेरिटखौ बस'नाय जायोमोन आरो बेनिफ्राय दा मेरिटखौ बस'ब्ला बेनि जासिगोन गतिके मेरिटखौ नांला गारोंखौनो लानोसै जाहैबाय आरो बेनिफ्राय मामाय माराया दा बिमाया दंमोन फैयाखिसै दा मानसियानो फैयासैबा जों लांनानै मालाय माथो जाहैबावनो बेनिखायनो मामाय माराखौबो जों लानाय जानाय नंला आरो एकमाथ्र जों गाव धनखौ लानोसै बहायबो जेनेबा फैसा गरसे खमब्लाबो गाव धन थाखा जानाय धन थाखा जालायदों होनना बुंनाय जायो बेनिखायनो फैसाखौ बोखांना लादो बोखांदो जेनेबा गय जरा फाथै जरा बिनिफ्राय बे आर'नाइ गांसेखौ बोननानै फिसा बिलाइनाय मान सनमान हिसाबै बेखौ हरदो आरो बे फैसाखौ बेलेगाव बोखांना दोनदो थाङा नाङा माने बेखौ हरनो माने गावनो जानाय माने बेखौ लाबाथाय माने फिसानि माबा जानाय जायो माने जानाय जायो रसिदखौबो लिरला बुस्थुआ थारमाने
जोंबो थारमाने जोंनि फालनिफ्राय आं फंनैसो गावदोन होनाय बुस्थुआथ' बिमा बिफानिसो नालाय जाय जेनेबा गावनि बिमा बिफाया गथ'खौ उन्दैनिफ्राय खि हासुदै सुनानै फेदेरनाय नालाय बिमा बिफाया अधिकार थायो बेखौसो गावदोन बुङो जोंनाव दङ आरो नङा बाहायथ' दाबिनायनि माबा गैया ओंथि गैया खिन्थु जोंनाव बे एकाउन्टआव थाखाया बिमा बिफानावसो थायो आरो बिमा बिफासो अधिकार दं नालाय ओंखायनो जों थारमाने नोंथांमोनखौ जेनेबा नोंथांमोननि नेम माबानायखाय जोंबो बुंना होदो आरो जेबो नङा बेफोर गोरोबलायनायसो बाथ्रा नोंथांमोना जेनेबा जौगा थाखाजों मानिबा जों बेफोरखौ माबायो ओंखायनो आरो जेनेबा माबा गावदोनाव थांबाय बेनिफ्राय दाना मोनसे खामानिया जोब्बाय दा निरिकनि बाथ्रा फैबाय बाहाय नोंथांमोना जोङो गय जरा फाथै जरा थाखा जरा ओमफ्राय बे फुल जराखौ होनानै नोंथांमोननि सिगाङाव बे बहायनाय जाबाय नोंथांमोना मा खालामो निरिकनि सोमोन्दै जों बेयाव थाबाय आरो माने रसिद लिरलालै रसिद लिरला आरो निरिकखौ बस'आबाबो संसारखौ जाखानांगौ गिदिर खोथा नङा बे फुलाव हाबफैखानांगोन जेरै गोदोनि नियम मोनसे दं आरो बिगोमा मिथिलायखायो मानो लिरलायबावो रसिदखौलाय रावबो धोरोमा गाज्रि मोननाया बे मोनसे बर' हारिनि नितिसो बेखौ गाज्रि मोननाया जेनेबा बयनोबो सोरबाया बेखौ गाज्रि मोनो नङा आंनि थाखाय बे सैथोसो नङाबा जोंनि बुस्थुआ गोमालांजोबसै लाखिथारनांगौ जों बेखौ दे होमबा बेखौ बे फिसा हिनजावखौ हरबाबो जेनेबा रसिद लिरला नालाय माथो फोथायनाय दंबा जोंनि जायगायावनो दंबा मामायाबोथ' बिबाय फैयाखै होननानै नङा होमबा बेखौ गले गले रायथिनांगौथ' खोथा गैला जोंनिफ्राय बेखौ एसे लाखिना होदो आरो सनमान लादो नोंसोर गोबालायदो दिनैनि बेखिनि मामाय मारा गावदोन हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय आरो ना माखासेखौ सर्ट बानायबाय एसे ओमफ्राय नेमनिसफोरखौ बानायोबा एसे गोलाव जागोन आरो ना ओमफ्राय सर्ट बानायबाय बेखिनियाव जोब्बाय आरो ना ओमफ्य खुलुमस्रांबाय आरो ना जोंहानि बे हौवा गोदाननि बिफाया बे जाहैबाय हौवा गोदान बिफानि बिदा माने बिमायं आरो ओमफ्राय नैबे हौवा गोदाननि बिफानि बिमा एसे सनमान लास्रांबाय आरो ना हिन्जाव गोदान माबा हौवा गोदाननि बिमाया थ' दिनैनि नैबे जिथुनाखि गावदोन ओमफ्राय मामाय मारा ओमफ्राय मोनसेया माबा होनदोंमोनलै थ' बावहाय बेखिनि हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय आरो ना ओमफ्राय उननि हाबाफारिखौ आं एटेक खालामबाय थानोसै बिसोरखौ एसे बिदाय होनायखौ आं एटेक खालामगोन आरो ना ओमफ्राय बे समाव हाबाफारिया फैयै फैयै नैबेयाव हौवा गोदान हिन्जाव गोदान बहायबाय आरो ना ओमफ्राय न'खरनि बिगोमा गाहायलायासो बुजायलांसिगोन नैबेनो जोबथा हाबाफारि आरो ना दिनैनि हाबाफारिनि बिनि उनाव बिसोरखौ दसे बुजायखांनानै गासिबो बिदाय लागोन आरो एसे बुजायलांनायखौ एसे देखायलांसै नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय जोङो जि खामानिखौ नोंथांमोना थिनहरदोंमोन बे खामानिया जोब्बाय दा जोंहा लास्ट खामानिया बिसोर हौवा गोदान हिन्जाव गोदाननि सायाव नोंथांमोना एसेबाबो
जाहाथे बिसोरनि आलो गोजोन संसार जानायाव एसेबाबो गोजोन होनो हागोन बेनि थाखाय नोंथांमोनखौ जेनेबा फंनैसोबाबो बुंनानै बोसोन होलांगोन होननानै जों आसा खालामबाय बेनि थाखाय बेनि उनाव जोङो नोंथांमोनखौ जों बिदायहैनोसै आरो दाथ' दिनैहाय थ' नैबेबायदि बुजायनाय हाबाफारियाव माबायदि बुजायो मा रोखोम बुजायो एसे बयबो फ्राय मिथिखायो आरोना थेवबो आं माने हाबाफारिखौ एसे देखायनोसै मानो होनबा बुजायनाय माबाखौ फ्राय मिथिजोबखायो नालाय दा हाबाफारिया माबायदि रोखोमनि जादों बेखौ एसे देखायनोसै आरोना उल्थां फाल्थां गासैबो साइडनिफ्राय लानानै देखायनोसै आं नोंथांमोननो खाथियाव थायो गांसो एसे बे न'खराव नोंहा दिनैनिफ्राय गोजोनै माने रायजो जानो नाजानांसिगोन दिनैहाय धोरोमाव अनेक खोथा बुजायो बाबामोना मोजां मोजां खोथा बुजायो रायजो जानाय बेलायाव बोरै सोलिलांनांगौ मानसि समाजाव थांना थानायाव बोरै रायजो जालांनांगौ बुजायो बेनिखायनो माने संसार जानायाव धोरोमखौ नांगौ जायो ओंखायनो दा धोरोमाबोथ' धोरोम नों उन्दैनिफ्राय सिबिबोनाय धोरोमखौनो लोगो मोनफैबाय मोजां गतिके धोरोमखौ सिबिनायावथ' नोङो दिनैनिफ्राय आग भाग लानांसिगोन सिख्ला समाव जेनेबाथ' थांनानै फैयां थादोंब्लाबो दा नों न'खर दानाय हिसाबै न'खरनि धोरोम बेलायाव दहायनो बुंदों हिन्जावनि फिसाया न'खर मोननै होनना जोनोमगिरि बिमा आरो हौवानि न'खरासो गाहाय गोलाव समसिम थांना थानांगौआ बे हौवानि न'खरावसो दा बे गोलाव समसिम थांनानै थानायावहाय गोलाव समसिम संसार जानायावहाय नों माबायदि संसार जालांनांगौ बेखौ माखासे गियानखौ नों आरजिना लानांगौ दा बे दा बे खेत्रआव हयथ' रावैसोखौ आं बेखौ रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आरो उन्दै हिसाबै नोंबोथ' उन्दै राव हिसाबै उन्दै बेबो उन्दै खोनानो मोनदों बिदामोननो दं हाबा जायाखै नङा होनबा गेदेर न'खरनि गेदेरफ्रा नोंसोरखौ नोंसिनि गेना गोरोन्थिखौ नुयोब्ला फंसे फंनै बुंगोन दा बाहाय बै फंसे फंनै बाथ्रा बुंनायावसो नोंसोर माने बेखौ माने खोनासंनांगोन बिसोरनि बुंनायानो थिग बिसोर जोंखौ मा गेना गोरोन्थि नुदों सिरि थानानै नोंसोर अबजार्भ खालामनांगोन बे खोथाखौ साननो नांगोन नंगौथ' आरो जोंना गोरोन्थि जादों न'खरनि माखासे गिदिर गोरोन्थि जों उन्दै समाव जों हाबा जाबाय बुजिस्लाबनो हायासै गोरोन्थि जाफ्लांबाय जों बेखौ नोंसोर साननांगोन आरो आयं खोथाया जाहैबाय नोंनि हौवा जौैसोआ उन्दै नोंनि बेवाइ दं थारमाने सेंग्रा माखासे बर' समाजाव दङ जोंनियाव बेवाइजों जरायनाय नङा होमबा बिहावजों जरायनाय अबेबा अबेबा गामियाव माने बिराद सोलियो बे बुस्थुआ दा बेफोरखौ नोङो माने बांगारनो नाजानांगोन आरो जरायबानो जे लाजिनांगौ बेवाइखौ बे नङा दै बिगोन दै हो ओंखाम बिगोन ओंखाम हो दिनै नोंनि बेवाइ सेंग्रा मानसि गस्ला लंपेन्ट सुनानै हो सम सम हायियाव नाङा गावबागाव सुना लागोन हायियाव हानायखिनिखौ नों बेफोरखौ खबर खालामनो नाजा नोंनो बेवाइमोनजों जथेस्थ' अनजागोन जथेस्थ' अनजागोन बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला
बबे खामानिखौ मावोब्ला आं न'खराव गोरोबना थानो हागोन बुजायनाय हाबाफारिया जोबखांनानै लास्ट बिदाय लाबाय आरोना खुलुमस्रांबाय आलासिखौ थ' एसे देखायनोसै नोंथांमोननो आलासिफोरनि हा सिख्लाफ्रा हमथानाय नैबे जाहैबाय लास्ट मुभमेन्ट आरोना बिदाय लाबाय बिदाय लाजानोसै बे समाव आलासिफ्रा थांनो ओंखारजोब्बाय आरोना बिदाय लाबाय एसे लामानिफ्राय देखायनोसै बेयाव एसे भिरभार जाबाय नालाय मोजां नुनाय नङा आरोना लामानिफ्राय लास्ट माबायाव बिदाय खालामनायाव आं देखायनोसै आरोना जोंहा बेंपार्टि पार्टियाबो बिदाय होसिगोन आरो फरायनानै लांनानै बिदाय होसिगोन आरोना थांनो थाखाय गेटआव फैजोब्बाय आरोना ओरै हिन्जाव गोदान लागा मालाय मोसालायबाय बिदाय होनो ओंखारबोजोब्बाय नै रायजोफ्राबो बिदाय होसिगोन आरोना आलासिफ्रा थांबाय ओमफ्राय भिडिअआ बिराद गोलाव जानो हागौ आरोना ओमफ्राय बेखिनियाव एसे दोनथ'नो हागौ आं भिडिअखौ माने बिनि उनाव नेक्स्ट आलासि फैनायनिखौ एसे पार्ट मोनसे बानायनो हागौ आरोना आलासिफ्रा माने थांबाय बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरोना थेंक इउ फर वाचिं